कनफारेन्सआव नोंथांमोना मा इस्युखौ लानानै सावरायनाय जागोन ओरैनो? गिबियावनो नोंथांमोननि चेनेलसिम बरायग्रोबाय। दिनै जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद जनाय आनसलिक कमिटि आरो जनाय दखरा आइजो अनसाय आफाद जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा नैथि बोसोरसालिया जथुम्मा आरो जनाय दखरा आइजो अनसाय आफादनि 19थि बोसोरारि जथुम्मा बेखौ जों जथाय खुंनो आखायाव लादों। फैगौ डिसेम्बर दाननि 7 आरो 8 अक्ट'आव जोङो बेखौ खुंफुंनो थाखाय आखायाव लादों आरो बे खुंफुंनायनि नोजोरैनो दिनै जोङो गाहाय खुन्थियाखौ गायसननाय हाबाफारि मोनसे लादोंमोन। दिनै जों बेवहायनो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि धेमाजि जिल्लानि लोगो आफादगिरिखौ आलासि महरै लाबोनानै बिथांखौ जों गायजेन होबाय आरो दिनैनिफ्राय जोंनि हाबाफारिफ्रा खामानि मावनाय जिबिलाक हाबाफारि दं बे हाबाफारिफ्रा दिनैनिफ्राय जागायलांसिगोन। ओमफ्राय नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो फोरमायनो नागिरगोन जिहेथुके जोंनिया साननैनि हाबाफारि बेवहाय आइजोफोरनि डेलिगेट्स दं आरो खौसेथि बर' सुबुं आफादाबो डेलिगेट दङ। मोननैबो आफादा आलदा आलदा डेलिगेट जगोन। बे डेलिगेटआव आइजो अनसाय आफादाबो गावसोरनि आइजो माहारिनि बे जोंनि ओनसोलनि बा जोंनि जनाय हालामाव थानाय जायफोर आइजोफोरनि बागै जोंनि माखासे सोलोंथाइ गाननाय जोमनाय फेग्रा मुवा आरो जोंनि गाननाय जोमनायफ्रा माखासे एसे बा जोंनि जनाय हालामाव थानाय जायफोर आइजोफोरनि बागै जोंनि माखासे सोलोंथाइ गाननाय जोमनाय फेग्रा मुवा आरो जोंनि गाननाय जोमनायफ्रा माखासे एसे बारलांनो हमनायफोरखौ नोजोर बोनानै दानाय लुनायफोरा जोबस्रांलांनो हमनायखौ नोजोर बोनानै बिथांमोना सावरायमेल मोनसे लादों। बेवहाय जोंबो खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै जोंनि बे जनाय हालामनि एबा जोंनि जनाय हालामाव जों थोब्ले माब्लेयैबाबो रायजो जानानै थानाय जोंनि बर'फोरनि जिबिलाक रांखान्थि समाजखान्थि धोरोमखान्थि आसार बेबहार बेफोरनि सायावनो जों बिथा खालामनानै रायलायगोन। आरो जोंहा बेवहाय जों जिहेथुके बे हालामाव जोङो निरजिरै दं होनब्लाबो जोङो बांद्राय बुंनाय जानाय नङा जिहेथुके जोंनि ओनसोलफ्रा गोग्लैसोनाय। बेखौ जोङो मा रोखोमै लांब्ला मा रोखोमै जों मावलाङोब्ला जों बे ओनसोलखौ एसे गोग्गोमै दाफुंलांनो हागोन बा बे जायगानि जोंनि हारिनि थासारिखौ जों बोरै गोजोर खालामनो हागोन बेफोर नोजोरखौ लानानैनो जोङो साननैनि हाबाफारि लादों। बेवहाय जोङो आलासिफोरबो लेंहरनाय दंखायो। आलासि बिथांमोनखौ जों उनाव नोंथांमोना मिथिनो मोनगोन। बेखौ जों दिनै गाहाय खुन्थाखौ दिनै गायसनजेनबाय आरो बे गायसनजेननाय हाबाफारि हिसाबैनो दिनैनि बेखिनि हाबाफारिखौ जों आखायाव लादोंमोन। बेवहायथ' निस्सय बेथ' गोनांथि दं जिहेथुके रायजो राजा नङाब्ला जों मोनफ्रोमबो गोदोनिफ्राय जोंनि हारिनि जायफोर आफादफोर दं जों नुबोबाय थादों उन्दैनिफ्राय जों नुबोबाय थादों दिनैसिमबो जों नुबोदों। बर' फरायसा आफादानो होन बर' साहित्य सभायानो होन गासैबो आफादफ्रानो रायजोफोरनि हेफाजाब आरो मदद नङाब्लाथ' खुंफुंनायाव गोबां गोब्राबखा। बेवहाय जोंबो बुंनो लुगैगोन रायजोफोरखौ बिनि गेजेरजों जों खावलायनो लुगैगोन रायजोफोरनि हेफाजाबखौ जोंनो गोनांथि दङ होननानै जों बुंगोन आरो बिथांमोनखौ जों खावलायगोन गुरैयै बिथांमोना जोंखौ बे 7 आरो 8 अक्ट' खालि बयबो गाव गावनि खामानिखौ दसे सम दोनथ'नानैब्लाबो नुजाथिफैनायखौ जों हास्थायगोन आरो जों बिथांमोनखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायदों। जिहेथुके जों बेवहाय माखासे हाबाफारिबो लाबावनाय जादों। गाहाय आलासि थागोन आरो बिनि सिगां जोङो 7 अक्ट' खालि उन्दै हिन्जावसा बा हौवासा गथ'फोर जायफोर 15 बोसोरनि गाहायाव जायफोर हिन्जावसा हौवासाफोर दं बिथांमोनखौ जों हारिमु बादायलायनाय मोनसे हाबाफारि लादों। बे 7 थारिखआव जागोन। बिनि उनाव 8 थारिखआव जागोन बुलुर बादायलायनाय। जों मोनफ्रोमबो जोंनि जनाय हालामनि सिङाव थानाय गासैबो गामिनि जायफोर जोंनि बुलुर गेलेग्रा बादायारि बिथांमोन दं बिथांमोनखौ जों बुलुर गेलेनायखौ बादायलायनायाव बाहागो लाफैनायखौ जों खावलायगोन। आरो बेजों लोगोसेयैनो फुंनि 9 रिंगानिफ्रायनो गेदेरफोरनि सेंग्रा एबा सिख्ला मोननैबो आरो मोसानाय बादायलायनाय एबा हारिमु बादायलायनाय दङ। बेखौबो लाफानाय जादों आरो बेखायनो जोंनि हालामनि सिङाव थानाय जायफोर लाइमोन बिथांमोना मोसानाय गोसो गुदुं दङ बिथांमोनखौ जोङो कम्पिटिसनाव एबा बादायलायनायाव बाहागो लाफैनायखौ जों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायनाय जाबाय। बेखिनियानोसै। गोजोन्थों।